मोनफैबाय जोंना जायगाया। हे नों आंखौ बेयावसो लाना फैदों? माथो नोंथ' बुंबाय थायोमोन माथो पार्टिलाय बिसिनो आच्छा बेखायनो दिनै बेवहायनो डाइरेक्ट लाबोखाबायब्रा आं। बरिया होमबालाय थुदो होमबालाय माथो नेबाय थाखो दिनैनो दानो बिसिखानोसै पार्टिलाय बिसिखानोसै जोंहा थुब्ला थब स्रावनो। माथो थुदो। सोरां मावजि बुन्दा आंलाय बेखौनो नोंनाव जेबो आखल गैयासो सानोमोन। बरिया सोरां। बाख्नायदोंसो ना बासिदोंसोब्रा मानसियालाय। जेखियानो जादोला थुदोल' जोंहा थांनोसै थाबनो डाइभर्स लानानै आलाग जानोसै। आच्छा बिदिबा मानि थाखाय फैदोंमोन नोंथांमोना? सार जों बेवहाय पार्टिलाय बिसिनो फैदों। माने डाइभर्स नांगौ जोंनो डाइभर्स ना सोरां। आंथ' आरो बै सारखौ बुंहरना जों दिनै एकदम गावस्रालायखानोसै बेवहायनो। आच्छा ओमफ्राय गावस्रानायनि जाहोनालाय माथो? जाहोनखौलाय माथो बुंबावनो सार जाहोनानो जाहोन दं सार जों गोजान जानायनि। सानबाबो सानख'नो हानाय नङा। दे सार बेखायनो जोंखौ दिनै गावस्रा होखाथारदो। दे बांद्राय सानबाय थानांला मा खालामनांगौ खिन्थादोल'। ओमफ्राय नोंसोर सानैयालाय मालाथो हाबा जायामोन? आरो फिसालायालाय साबैसे दं? एबे लान्था खर'आ लान्थाखायनो मेलेमाबो लान्था जाबाय नामा? अबे एंगेलजों नों जोंखौ बिमा बिफा नुदों हो? आंबा दाबो गथ'सो जोंना रावबो गथ' गथाय गैया। मा जानला माला सोंनायलै बेलाय हो? अ आच्छा ओमफ्राय हाबायालाय मालाथो जानायमोन? मैया दाख्लै। बावाखै। मा? माने मैया दाख्लैसो जाथारदों सार। हाबानि अमा बेदर मोनजानायानोबा बावाखै। मा? मैया दाख्लैसो हाबा जानायानो दानो गावस्रानोसैबो? मा सोंबाय थायोलै बारा बांद्राय सोंबाय थानांला दे जाबाय। जों सानैजों ज' थानो हाला जुदा जानोसै जोङो। जुदा जानोसै होननायखौ बुजियाखै नामा? बुजिबाय खिन्थु मा खिन्थुफोर होनथ'लै हा? बेरे लेखायालाय साइन खालामखानोसैबो थांसै जोङो। आरे रे नोंसोर बुजियाखै। माखौ? माने मैया दाख्लैसो हाबा जानायबाथ' नोंसोर सानैया दानो गावस्रानो हाथ'नाय नङा। मा होनखो नोङो? जों गावस्रानो हाथ'नाय नङा? नोंसोर सानैजों गोजान जानोबा एसे नेथ'नांगोन नोंसोरो। मा नेथ'लै बेलाय? खमैबो नोंसोर सानैजों 6 दानसो नेथ'नांगोन। मा? औ बेनि उनावसो नोंसोर सानैजों गोजान जानोबा जानो हागोन। जों एसेबां गोबाव नेनो हानाय नङा। जोंनो दानो दिनैनो गोजान जाथारनांगौ जोङो। आइ एम सरि आं दानो जेबो खालामथ'नो हानाय नङा। नोंनो बेसेबां रां नांगौ होगोनब्रा जों जेबो सिन्था खालामनाङा। आइ एम सरि आं जेबो खालामथ'नो हानाय नङा। आयैयो मालै बिलाय? खोनासं सार पार्टिनि सिन्था खालामनाङा आं पार्टि लाबोखादों। नों जोंनि साखिल' जादो जों बेवहायनो बिसिखानोसै। आंथ' आरो सार। मा? खिन्थु जोङो दिनैनो गावस्राथारनांगौ। जेरैखि जायाबाबो। मानसिफ्रालाय माबायदि बिसोरलाय? सार पार्टिनि जेबो सिन्था खालामनाङा। ओम फट स्वाहा। पार्टिया आंनाव थाबाय थाखायो। सोरां ओरै फैदो पार्टि बिसिखानोसै जोंहा। मासे पाग्लि हिनजावलै बेलाय। नेबाय थाया माथोनि सोरां जोंहा 6 दान गोसो। आंथ' आया मा खालामनाय जादों बेलाय? बेवहायनो थोब्ला बिसिखानोसैनो सोरां। आंथ' आरो आया र' जोहोलाव दाबो मोना नामा नोंना अमलेट एवनायानो? मोनसिगोनब्रा र'। दे गोख्रै एवदो। बेखायनो आं दहाय एवफाखानो नागिरबाय माबा गावनो गाव एवगोन होनना बुंबाय। माथो जाखो? जायाखै होमबाबो दा नोंहा आराम मोनजाबायमोन ना आं एवनायखौ। आंबोसो गोथाव एवनो रोंगौ माथो। नंगौ नामा? दे होमबालाय नों एवनायखौ गोथाव जानायनोसै दिनै अमलेटखौ। आइ आफामोन
ओंखाम खुरना होग्रोनोसै आङो बर'सा नोंबो जाथ'वाबालाय आं दानो जाथ'वाना ओं बेखायनोथ' जुरि मोनाबा जाथ'ना जाथ'वा सोंहैनोसै आङो र' दे खुरखाना होदो बिसोरबो ओं बेखायनोथ' नों जाथ'वाबा जोंहा दायो सानजों लास्टाव जानोसै ना मा होनो जायो दे ओं थाथ' नोंहा साननायफोरानो जाथारला माथो बेनोथ' थांदोंथ'मोन फाथैलाय बिसिनो जाबोआसैना साला बे साला लान्था बोरायखौ जोंखौ जुदा खालामाखैना बे एसेबां गोबाव सोरबा थानो हायो नामा हो सोरबा थानो हायो नामा बेनोथ' जोंलाय मारै एसे गोबाव थानांगौ जाखो जोङो ना आरो बेलेगाव थांफिनबावगोन र' फाथैलायखौथ' जों बिसिखाथारगोन ना मा होनो सोराङाव बुन्दा बिसिखागोनथ' आरो ओं जेबो नङा बे लान्थाया खालामनो हायामालाय माथो जादों जोंहा बेलेगखौ नागिरबावगोन ना बेनोथ' आरो मा एंगेलजों जोंखौ बिमा बिफा बायदि नुवा दिनै लान्था बोराय साला फाक्का सोरां नोंखौसो बिफा बायदि नुखादों बियो फिसा गोनां बायदि जानला मोनला आंखौथ' नुखाथाराखैलै मा थिक सोरां नोंजोंलाय हो मागोना खम बुरजा गार्लफ्रेन्ड दङ नोंना जानला मोनला दा बुंखा नोङो अरे बा फाइनालि बरसानि मबाइला मोजां जाफिनबाय गावनि फुराना मबाइलखौ मोनफिनबा जि खुसि जागोनदां दायो होनायना नायनोसै आङो आया मबाइलाव मा मा दंमोन नायनि र' बेकआप खालामफिनखादोंमोन आङो जाबाय होनदोंमोन र' मा मा दं नायनि जोंनि हाबानि फट'सफोर दङ माथो आया बेलाय मा जाखो प्ले खालामना नायनि र' दानालाय आदा आंनि इम'खौ आंनिफ्राय सेदोंमोन ना सोरां मा खालामखो नों एबार गोजौआव थांदो आदा नोंनि टाइमा सफैबाय मालानि रेकर्डिं बेलाय नायनि र' बहा थांनायमोन नों दहायनिफ्रायनो नागिरगासिनोमोन आं माथो सिरि ओमफ्राय आंखौसो नायना बावबाय नामा नोंलाय बरसा गस्लाया खुलाय मा होनखो नोंनि गस्लाखौ खुनो थिनदां मानोबा देनाय मानोब्रा नोंनि उदैखौ नायनो आङो मा नों आंनि उदै नायनो जानला मानलाब्रा बेलाय नोंनि गारायखौ नायनि आङो आंथ' नुवाखैना गारायखौ गैलाना दा होमबाबो नायगोन आङो बरसा होनदों देखायगोन ना देखाया नोंलाय जानला मानलाब्रा बेलाय नायखागोन आङो बोरो गैला होनबायना आं हामबाय होनदों गैला नायगोन आं होमबाबो बोरो होनदों आङो बोरो नायखागोन आङो माथो एसे अख्रा नोंलाय ओमफ्राय आंलाय नोंनि गारायखौसो नायनो नागिरदों दा माथो जाखो नायनाया हो माथो जाखो आंहा नायनो मोन्थाय दङ नोंनि हिनजावसो आङो गैलाथ' हामबायना बेखायनोथ' नायगोन आङो नायखांबायना आं दिनै बरसा एक्सटेन्ड जानाया बिदिनो आं गासिबो मिन्थिजोबखाबाय बरसा नोंसोर खिन्थायामालाय मा जानो मा जायामोन मिन्थिखाबाय आङो नों बे खोथाखौ दासिमबो रावनोबो खिन्थायाखै रावनोबो खौथ' दोनथ' नों आंनोबो खिन्थायाखै बरसा हो मानो खिन्थायाखै नोङो नों एक्सटेन्ड जायाखै सोराङासो नोंखौ बुथारनो नागिरदोंमोन नाथाय नोंनि खुगानिफ्राय फंसेबो जेबो राव ओंखाराखै मानोबा आरो जाय मानसिया बेबायदि खालामदों नोंखौ बेखौ साजा होनायाथ' दोनथ' नों जोंनोबो जेबो खिन्थायाखै सोराङा माबोरै बेबायदि खालामनो हागोन नोंखौ गावनि बिदाखौनो माबोरै सोर खिन्थाया नोंनो
नोंसोर खिन्थाया मालाय मा जादों बर'सा हो सानसेब्लाबो मिथिखायो माथो नैबे फनाव रेकर्डिं दङ बै जाथायनि नोंनिनो फनमोन बियो जायखौ आं सोरांनि रुमनिफ्राय मोनदों बाद होदो ना एमि बेखौलाय मानो रायखांबाय थानो बाद होनो नों बाद होनोसो थिनदों माबोरै बाद होनो हो माबोरै बाद होनो नों माबाफोर जायोमोनबा मा जागौमोन हो नोंनि जिउआ गोमायोबा मा जागौमोन बे खोथाखौ आं बावखाबाय एमि नोंबो बावदो बावनो गासिबनोबो खिन्थाजोबगोन आङो खिन्थागोन आङो रावनोबो जेबो दाबुं एमि बुंगोन आं गासिबनोबो खिन्थाजोबगोन आं आरो जाय नोंखौ बिदि खालामदों बेखौबो साजा होगोन आङो सोराङा मोन्थाय गैया जेबो नोंखौ बिदि खालामनो मानो खालामनाय नोङो सोरां बिदि मानो आरो जों सानदोंमोन बर'सा आइमोननो गासिबनोबो खिन्थाजोबगोन सोरांखौ दिनै गासिबनोबो खिन्थाजोबगोन बिनि दाय मावनायखौ रावनोबो जेबो बुङा आं एमि मा होनदों नों जेबो गिनाङा हा बर'सा आं दंना हा बाद होदो एमि सोरांजों गोरोन्थि जाबाय आंथ' मालाबानो निमाहा होबाय नोंबो बावजोबदो जेराव आंनिनो फंबाय रावनोबो जेबो दाबुंसै गोरोन्थिया जाफ्लांनाय होना बेखौ बर'सा दाय मावदों बियो दाय मावदों बियो सोराङा दाय मावदों मानो साजा होआ बेबायदि मानसिखौलाय मानो नों बोरैबा बासिनायखायसो जुदि बासियामोनबा मा जागौमोन शाला खामानियानो जायासै माथो दिनै एसे मोजां थांलायबाय जागोन सानना जायासै मानसियानो एसे आनलाखिद्राय जाबायलै आं एसेबां गोबाव नेबावनांसिगोन जोंना सोरां इमु मा जाखो इमु मानसि बुथारग्रा खुनि मा जादों होनदों आं मानसि बुथारग्रासो नोङो मा खालामदों आंलाय मा खालामनो सानदों नोङो एसेबां गिदिर दाय मावनानै आरो बेबायदि आराम बिन्दासैसो दङ नोङो हो बेबायदि दाय मावनानै बुङा मानो मा जादों आंखौबो बुथारगोन नामा नोङो हो आंखौबो बुथारगोन आंखौबो दानो बुथारगोन आंखौबो मा सानामोन नोंलाय सोरां हो मा सानामोन दाय मावनानै बारग'गोन सानदोंमोन नामा नोङो हो गावनि बिदाखौनो बेबायदि बुथारनो एसेबो अननाय फैयासै नोङो नोंनि गोसोआ एसेबो अननाय फैयासै सोरां नोंनि आखायाबो एसेबो गिनाय फैयासै गावनि बिदाखौनो बुथारनो बुंलाय नोंनि आदायालाय मा दाय मावदोंमोन सोरां हो नांगौ आंखौनो साजा होमोन ना आंखौनो बुथारमोन ना एमि आं एकदम सिरि थाखा नोङो नोंनि खुगानिफ्राय आंनि नामखौबो दाला